हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि रजा फुजा चेनेलनिफ्राय गासैखौबो बरना बावहरनाय थाबाय। स' लोगोफोर, मोनसे भिडिअ भाइरेलनि थाखाय फंनैसो खोथा सावरायनो सानदों आं नोंथांमोन। दा मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ ना दायो, बे भाइरेलानो जाबाय आगै गपिनि आरोना। आगै गपियाबो माने बोरै बिदि जाखो हमदांनो हायाखै बेस्रा गथ'आ। लोगोफोर, बयनियाबो माने गोरोन्थिया जाफ्लांखायोसो, माने गोरोन्थिखौ मावथारनि होननानै रावबो मावनो साना आरोना। खायसे खामानिखौ मावथारनि होननानैबो मावग्रा दङ, खायसे गोरोन्थिया माने जाफ्लाङोसो खायसेना। गासैबो माने मावथारनि होननानै मावजोबा आरोना। बिदि आगै गपिया दा बिराद दुखुआव दं आरोना, बिराद दुखु फोरमायदों। गथ'आबो दा न'आव गैया। इयो ससे भिडिअ बानायदोंमोन मैया, बिराद दुखु फोरमायदों। मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिसोरो, ससे आरो ससे बानायदोंमोन। बेखौ माने सिख्लाया माने स्टेटास होफ्लांदोंमोननो। सिख्लाया माने टंलानि आरोना, नामखौ बुंथ'ला आरोना लोगोफोर, नामखौ बुंलायलायबा गाज्रि मोनलायलायनाय जायो। बियो माने स्टेटास दोनदोंमोननो। ओमफ्राय लोगोफोर खायसे बिदिनो माबाफोरा मेगन साखायो नालाय, बेखौनो माने सेभ बानायना लाखिबाय, ओमफ्राय बिदिनो हगारलाबायबाय आखौ, बिदियावनो भाइरेल जाबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, माने निमाहा होलायनांगौ आरोना, बयबो माने गोरोन्थिया जाफ्लांखायो। दा बुजिलानांसिगोन ना। आरो बेनिखौबो नायदों, आदा प्रकाश बिएम ब्लगनिखौबो नायदों। दा बयबो इदि होदलाला बायना लाबाय थानांला आरोना। दे, निमाहा बिलायबाय, बेखौनो निमाहा होलायदो। आरो बिसोर उन्दै उन्दै गथ', गोसोखौ हमथानो हानाय नङा। आरो थैनोबो होनलायलांदों भिडिअआव। गिनाय फैयो जोंहा, माने माबा मोनसे जागोन नामा लाजिनानै, बेफोरबायदि आरोना। आङो आरो आगै गपिनि जानानै निमाहा बिनाय जाबाय आरोना। गथ'आ निमाहा बिदो नालाय, आंबो बिख'ना होफिनबाय। भुल जाफ्लांबाय आरोना, बानाय नङा बानायफ्लांबायबो भिडिअखौबो। आं सोंहरदोंमोन फन हरनानै, ओमफ्राय आगैया दा आगै गपिया न'आवबो गैया बेस्रा। आगै गपिया फोरमायनाय मथे, आं दा न'आवनो गैया, आं न'निफ्राय होखारजाहरबाय, बिदि होनना दुखु फोरमायदो आगैया। ओमफ्राय आङो भिडिअखौ नुनानै फन हरदोंमोन आं आगैनो। ओमफ्राय आगै नों अबाव दं होननानै, ओमफ्राय आङो बेलेग जायगायावसो दं आब' होनहरदों। आरो स' लोगोफोर, फंसे खोथा, बयनावबोथ' जाया नङा जाबोबाय थाखायो गोरोन्थिया। बे खेबसेनि थाखाय निमाहा होदो आरोना आगै गपिखौबो। निमाहाखौथ' बयबो लुगैखायो नालाय, आंबो नोंसोरबो गासैबो निमाहाखौ बिपदनि समाव गासैबो लुगैखायो नालाय, निमाहा होलायदो। आरो बेफोर भिडिअखौ लानानै माने गोबां भाइरेल खालामलायबाय थानांला आरोना। गपि आगैया भिडिअ लाबोनो होनायखाय आं लाबोनाय जाबाय लोगोफोर। स' आं बे ससेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाथ'बाय। गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आरोना। आङो फंनैसो रायलायनाय जाबाय नोंथांमोनदो, बेखिनियावनो आं फोजोबथ'बाय भिडिअखौ। बाय बाय।